बेहाय केमेरायानो दुब्लि बारियाव बेरायफैदों नै जोंहा बिनानावजों आंजों माइ गायनायखौ नायफैदों आरोना माबायदि जाखो होननानै दाख्लैनिफ्रायनो अखा गैयाना गायजेननायनिफ्रायनो ओमफ्राय बेखौनो नायनो होननानै फैदों आरो जों देग्लाय दिनानो जा बोरैबा आयु माइखौनो दाबो गायजोबनो मोना जोंहा एसे गायबाय आद्रा जानानै थाबाय आरो नै दैयानो गैया माइयालाय सोमखांहांबायमोन जि मोजां बेयाव गासै 3 बिगामोन आरोना ओमफ्राय हाजोबाखैबो इथिं खावसे दंबावो दाख्लै मंगलबाराव गायनायल' ओमफ्राय दिनै मंगलबार सप्ता खनसे जाबाय अखायानो हाया ओरैबायदि जारला जाबाय देग्लाय बेखौनो बिनानावजों आंजों नायनो होननानै फैदोंमोन दिनै हानो बायदि जालायबाय दिना नै जोमै जानानै दंजोबो गैया ओमफ्राय दाबो हाया अखा हाबालाय सानथामसोजोंनो हासिगौमोन सासे थांग्रोबाय भिडिअ'आव थाफानो लाजिनो बे दै बिदि गावनानै दंजोबो हाया बिदि गावफुनायाव जै अखा हाबाय माइया बिराद मोजां जायो आरो दा बे गावनायजों दैया हाबजोबसै नालाय बेखायनो थाब हाबा हामगौ सानथारबाय आं अखाखौनो देग्लाय जा लेट जाबाय गामाखालि दाबायदिबा जांख्रा जाखांबायमोन लेट जानायालाय जानाय नङामोन बाबायानो आथिङावहाय मा होनो दिंग्रि गोबाय बौना होबायना हालौनो हायासै ट्रेक्टरबो हाबफैया बिथिंजाय गोजौ बैजों हाब्रांसो नालाय ओमफ्राय ओरै मालायहाबो गायथेजोब्बाय मालाय हनै बैथिं गायथेजोब्बाय सिगां गायग्रोनायफ्रा गोसोम जाजोब्बाय जोंहा गैया नै हारां हाखां जानानै दंजोबो सिगाङाव ट्रेक्टर होनायमोन बेबो उनावसो होफिननो मोनाखै मालायफोर गायथेजोबनानै खोथियायानो राजोबसै नै ओरैथिंनिफ्राय मोसौ फैजोबो नालाय ओमफ्राय नै खोथियानो जाबफ्रामनानै दंजोबो न'निफ्राय नुहुरबाबो खारबोस्लाबनो हाया मानो हाया माला जाखाङो फात्ताखौनो मोना आइसो माथो जाजोब्बाय खोथियानालाय दखल दाख्ला फैखागोन बे खनायावल' जाफैयो माइखौनो जारलासो खोरोमलागासिनो अखायाबो हाया मोजां दंमोन मैगं खादा लाबोनायबा खाना लांजागौमोन जा साइस दं फुख्रिमा माथो खुरखाबाय बेयावबो हाया जोंहा माला जावहोआ बेखौहाय बेखौ आंहा जेबो फात्तायानो गैला न'आव थायैखायनो ओमफ्राय माथो हाब्रांसो खुरखाजोब्बाय नैबे फुख्रिजोंल' जयेन जाथोंसै रायजोनि फुख्रि थाव नै जा मोजां खालै सयथि दिंखिया आइयै आं बेखौ गाबोन खाफैखागोन सयथि आइखौ लिंनानै जा मोजां दं बिजौआ बेखौनो जोंहा दाख्लै गय बारियावसो खादों जोंहा आइजों आंजों न'नि गय बारियाव आयौ दैथुना दाख्लै बेनिफ्रायनो लांख'नो हाया माइया थैखागोनसो थांजानो गिना बिदि सोंथेजोब्बाय नै दाख्लै दै बानायाव उसिदों ना मा होनदों फुख्रिया उसिजोबनानै बिदि ना दंनो बेखौ बेहाबो माबा फट' जाबाय थाबाय गोथै फबजोबो जों लागोआ बिथिंजाय सिगाङावहाय फबोमोन आरो जों उन्दैयाव ओमफ्राय दा बै दै जिङाव लांबाय न'निया दै जिङाव बागाना गोगोमखा हारसिङै फैजाया बेयावहाय बिरा सिगियो औवा बोखावग्रा दङ बैयाव थब थाब माबा माबि खुबैलाबाय थायो हारसिं फैबाथाय आंथ' फैनो हाखाया हारसिं फैफेराखै आं दिनैसिमबो जोनोमनिफ्राय गियो दाबो बिनानाव गोनांखायसो फैदों बिथिं बैयावबो हा दलरसो दं नालाय बेखौबो नायनो होननानै दाख्लै गायनाया मा रोखोम जाखो होननानैसो फैदों जों नै दिंखियाबावबो जा मोजां दं जि मोजां दं नै दिंखियाबावबो गरमनि थाखायनो दासान्दि मोनसेबो भिडिअ लाबोनो हायाखै आङो आयौ ओंखारनो हाया सान्दुङानो अयथासार दाबो नै गस्लायानो सिजोब्बाय गोलोमनाया सानथिखा संनाय खावनाय भिडिअखौथ' थैनोबो लाबोनो हाखाया थानो हाथ्रा गरमानो
आजिनाय जग्रबसे दं नै बेयावबो मालाय खाना लांफैनोथ' बेखौनो मानसिफ्रा दंबावोसोना दाबो बाथोन जानो मोनलांगोन नामा नै जोंहा गायनांगौआ बेसे दंबावो दुब्लिया आयु सयथि नायबा नायलाय दैज्लां बायदिखौनो नुखाला गोरान स्लिम स्लिम जाजोब्बाय दुब्लियानो बेफोरखि दैज्लां देग्लायनि दैज्लां मानिबायलां सयथि नैबे दाख्लि गायनायमोन बुधबारावहाय गाबोनजों सप्तासे जागोन नायदे गायनानै मालाय मा सान्थि जागोन दे बेफोरबायदि बोथोरजों रानखांजोब्बाय दा अखा हानो मोननांसिगौमोन आरोना जारलासोलै सयथि दाख्लि सानसेनो गायनायमोन बियो बिसिमा माबा सबाय फोजाथावथाव मेसें बोथोरसो नुखाबाय सेसखौ नायनानै जारलाहाय मारुहा गायनानै जानांगौआ दे सानैबो समानसो जाबाय उन्दैफ्रा दुब्लिया गिदिंखांनानै फैबाय जों दा मैथा खाना लांफानांगौनो आइयाना लाबोदों नामा ओमफ्राय मैथा खाना लाबोफा होनदों जोंहा बारिजोंसो थाबायबायहाय जों ओरै रिभार्स होबाय जोंनि आदैमोननि न'जों औवा बारि सेरनोसो थांसै आं नैबे आलिजोंसो थांगोन आं बिथा बबेला बै फान्थाव बारिजों हाबफैजाबाय ओमफ्राय आंनि बिजों हाबलांसै मालाय लेबुआ बिसिना जेराव मोनो बावनो दंथारोहाय दैयानो गैला नै बिसिनाबो माबाजोब्बाय सोमखांहांनायावनो रानथाबजोब्बाय मैथा खालामनोसै मैथा नाजों जानो ओरै सोनाबहा मोखां जाबाय नालाय सान्दुङा दा जाबाय नै गोलोमफुजोबा सिबोजोबखाबाय गस्लायाथ' मेंजोब्बाय आं दुब्लिला बायग्रा हुदा दंहाय आंहा आलि मानबाथाय आलियाबो फिसा खाथार मारसिमोन सयथिबो मेसेङाव फान्थाव गायदोंमोन जोंहा बेयावहाय गैला नै दैज्लां जानायखाय हाग्रा दुफबजोब्बाय जोंसिंला भिन्दि बारिजोंबा मारै थांबावनांगौ आङो एफा मोजां दुगैखाना जोलांजोबगोनसो बियो जोंना भिन्दियानो जा गदाय देग्लाय नै बिबारानो दासो लाहांदों गदायाव फाननो मोनगोन बेसोर 30 थाखा गाहाम फवा मोनलाबायनो हागौ सबाय बिमायाबो अखाजों गाज्रि जाजोब्बाय जेबो मैगं गैया देग्लाय आयौ जोजोब्बायहाय मैथा लानानै थांसै मैथा बारियावसो थान्दा मोनफैबाय आङो हालदैयानो देग्लाय गैया नामा बाबा जोंना बारा हाग्रा फुनानै बाबाया हालदैनि किल' बाबा देग्लाय हालदैया जोंना गैया देग्लाय हालदैयानो लाबोनाय सेन्टार बाजारनि लादु जाया होनना सानदोंमोन दहाय आंगायथारबाय आं उफाय गैया दा जानांसिगोन नोंहा फैलायबाय जानाय नुबाथाय खारबोग्रा बेयो जानाय नुनानै बिफोरजों रुखिया दा मोनजागोन रसना सिख्लाबाय दा जा
जादोंलाय माने जाजोबजानो गिना माबा जादों हेनसाक जानायखौ आरो दख'नाया जिगोन ल' थादो र' मोनजागोन आं जागोननि जमा फैजोब्बाय नै हांसोआबो मोनानायखाय हाबैदो गावबागाव थाग्रायाव आरो मानो थांफिनबावो बिथिं Bia अमाया नोंनि नामा? नैबे आंनि हाबानि अमाया गिदिर गिदिरथारबाय माथो बेल'सो थोनाय नङा बायदेरबावनांगोन जेब्ला बेनि बैसोआ जोबथागोन अब्लानो आं हिनजाव लागोन नों बिदैसो लोङो